जा मोजां ग्रथ लाबोबाय नै बिराद बरिया जौबोखाबायलै। बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो थ' नायलांनो हागोन। थ' पार्ट 2 हिसाबै आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। थ' नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनखाबाय नै साइडआवहाय। स' बेफोर माने गासैबो भेनिला गोजा आरोना। थ' आङो एसे दिन्थिलांगासिनो, नोंथांमोना बागानखौहाय मिथिनो मोनखादों। भेनिला आरोना नै ओरैबायदि माने गोजौ गोजौ जाबोबाय आरो बियो खनसे खनसे बेबायदि माने गोजौनिफ्राय ओरै माननानै आरो गाहायथिं थांफिनलायबाय आरोना। थ' बेबायदिनो मानलागासिनो। आङो उनथिं एसे दिन्थिनि। थ' सान्दुङा एसे मोदानोबा ब्लार जालाबायो माने नै जा मद' मद' आरोना गिदिर गिदिर जाबोजोब्बाय। माने गुदिनिफ्राय बिराद बरिया नै माबायदि माने मानलादों आरोना। बिबार बारनोसै एबारावहाय। थ' बिबार बारनो जाबाय बे लाइन मोननैया जा बरिया जाबोखादों आरो नै बिलाइफ्रा एकदम गोसोम गोसोम गोथां गोथां एसे सायहा जायगा नांगौ, बेखायनो गोजौआव नेट माने नैबे नेटखौ लागायना होनाय जादों आरोना। थ' मोदानलाय लांबायसो दंबावो बिथिंजाय नै फ्राय दंजोबो आरोना। बिथिंजाय माने दंजोबो, आङो दिन्थिगासिनो नै दा मोजां नुबायना एसे बिराद बरिया बेबायदि माने पाइप लागायनानै होनाय जादों। थ' रोदाफ्रा नै माबायदि आरो बेखौ दा एसे माने जेराव माने खेंख्रा खेंख्रा जादोंना बेबायदि खेंख्रायावहाय बेखौ एसे सिख्रेबनांसिगौ आरो बिबार बारसिगोन माने एसे सिख्रेबनानै होनांगौ। थ' बिबारखौहाय आरो क्रस खालामनोबो दंबावो ना, नङाबाथ' जाया। भेनिलाया बिराद डेन्जार एकदम माने बैथिं सिगांजोंबो दङ बै लाइनजोंहाय। थ' लामायावबो माने लागायना होजोबनाय जादों आरो बिराद बरिया जाखायो। थ' नै बिथिंजाय फ्राय दंजोबो बे लाइना। एसे बेहाय दान्दा लागायना होनाय जाबाय बेबायदि, बियो माने गाहायजों फुरा ओंखारलांजोबगोन आरोना। थ' 5 बोसोरसो जाबाथाय बेयो गासिबो माने साग्लोबजोबसिगोन आरो बिराद बरिया। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखायो ना भेनिलाखौहाय, बेबो माने इन्टारेस्टिं आबाद आरोना। थ' मावनो हायोब्ला, आरो मावनो हायाबाथ' आरो गैया, मावनो हायोब्ला बिराद इन्टारेस्टिं आबाद। नै रोदाफ्रा बेयावबो ओंखारबोजोब्बाय आरो दा नैबेथिं आं एसे दिन्थिबावनि नै बिथिंजायबो दङ बेबायदि आरोना मानलाजोब्बाय नै मोनहैसिगोन गोजौआव। थ' एबार माने बिबार बारजोबसिगोन आरो। थ' रायजोफोर आङो दिनैहाय एसे भेनिलाखौनो दिन्थिलायबाय, गोलाव खालामनो सानाखै आरोना बारा। बेनो माने बांद्राय बेबायदि सान्दुं नाङा आरोना, एसे सायहा जायगा नांगौ। थ' इन्टारेस्टिं आबादाहाय। थ' नैबे लाइनजों दंबावो, बिथिंजाय गासिबो दंजोबो आरो गाहाय गाहाय। दाखालि आङो दिन्थिखादों बिथिंजाय सिगांजों दंजोबो माने। थ' जोबोद इन्टारेस्टिं, मोजां नाङो आरो नै माबायदि एकदम जाबथु जाबथु बिलाइआ एकदम वाटारप्रुफ आरो दैया माने गोलैबाबो बेयाव दैयानो थाया। थ' बेबायदि दा फिथाइयाथ' आरो बिनानो बिन ना। थ' रायजोफोर बारा गोलाव खालामला, मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना एसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन। गोसोब्ला जोङो भेनिला आबादबो मावनो हायो आरो। थ' आरो बेनि दामफोरखौथ' जोङो मिथिखायो। मार्केटआ नाथाय दा बेबायदि एभेलेबेल गैयाबाबो बेफोर खेथिया माने एसे इन्टारनेसनेल खेथि ना। थ' बेनि थाखायनो जोङो एसेबां टेनसन लानो गोनां गैया आरोना। थ' नै ओरैबायदि गिदिर गिदिर जाबोजोब्बाय। दा फिथाइ थायोब्लासो मोनथिसिगोन आरोना माबायदि जायो। गोलाव खालामला, आङो दिनैहाय एसे बेखौनो दिन्थिबाय आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। नै एकदम मानलाजोब्बाय, फिथाइया माबायदि जायो आरो फिथाइया थायोब्ला आङो एसे भिडिअ लाबोलायगोन आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, गोलाव खालामा, गोजोन्थों, बाय बाय।